फैगौ 13 मेयाव डिमापुराव रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनो लाहार-फाहार। फैगौ 5 मेयाव जानो गोनां डिमापुर रंजालि बैसागु फोरबोखौ माखासे जाहोननि थाखाय 13 मे 2023 इं खालार खालि सानसेनि रंगिना संगिना मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों। डिमापुरनि नाहरबारिनि बर' बाप्टिस्ट चार्चआव BKWS नि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिनि नुजाथिनायाव मैया गोनां सावरायनाय जाना थाङो। सावरायनायाव खुंफुं आफादनि नेहाथारि महेश्वर बसुमतारी, कहिमा बर' ससाइटिनि आफादगिरि फतेज बसुमतारी, डिमापुर बर' ससाइटिनि आफादगिरि किरण कुमार बसुमतारी, UVFO नि अर्गेनाइजिं नेहाथारि कातिराम तुलसियारि, मेस कसारी काउन्सिलनि EM गौतम मेस आरो गोबां आलासिफोर बाहागो लायो आरो बे गोनां बिथांखौ आखायाव लायो जानो गोनां डिमापुर रंजालि बैसागु फोरबोखौ फैगौ 13 मे 2023 इङाव खुंफुंनाय जागोन होनना फोरमायथियो। जासिबाय जोंनि गासैबो बर' हारिखौनो जों डिमापुर नागालेण्डनि बड' वेलफेयार ससाइटि जानानै जों दिनै डिमापुर नागालेण्डआव थायोब्लाबो जों गोदोनिफ्रायनो जोंनि राजबारि बायखोन्दा राजथावनिखौ लोब्बा होनानै जों बर' हारिया रंजा बाजानि गेजेरजों जों बैसागु फोरबोखौ बोसोरै खुंबोगासिनोमोन। अब्लाबो माखासे जाहोननि थाखाय थांनाय लकडाउनाव जों बे बैसागु फोरबोखौ खुंफुंनो हायाखै। दा थेवब्लाबो जों दा बे थांनाय बोथोरखौ आरो माबानानै दा जों बे बोसोराव गाजा गोमजायै डिमापुर बड' वेलफेयार ससाइटि आरो आसामनि बर' हारि आरो कहिमानि बर' वेलफेयार ससाइटिनि बानजायनायाव जों गासैबो बे बैसागु फोरबोखौ रंजा बाजायै खुंफुंनो नागिरदों। जाहाथे बे जोंनि खुंफुंनाया मोजाङै मोजां जालांथों आरो जों बे नागालेण्डआव थानाय बर' हारियाबो मोजाङै मोजां जाहाथे थानो हायो आरो जोंनि इयुनाबो मोजां जागोन होननानै आं गासैबो जोंनि बुहुमाव थानाय बर' हारिफोरखौ बे थि समाव फैगोन मासनि 5 तारिखआव लादोंमोन, नाथाय जों माखासे जाहोननि थाखाय बे 5 तारिखआव नङालासिनो फैगोन मासनि 13 तारिखआव खुंफुंनो थाखाय आखायाव लाबाय। बे खुंफुं आफादाव नोंथांमोननि जोंनि जेसेबां बुहुमाव बर'फोर दं हायोबा खेबसे जोंनि बे डिमापुराव थानाय बायखोन्दा बर' राजानि राजथावनिखौ खेबसे नायबिजिरगोन होननानै बा नायलांगोन होननानै बे बैसागु फोरबो बोथोर बैसागु बिदाय खुंफुंनायजोंनो खेबसे रंजा बाजानि गेजेरजों नुलांगोन होननानै आसा फारिबाय आरो बयखौबो खर' गंग्लायै आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मानगोनां खुलुमबाय। जोङो अल नागालेण्डआव थानाय बड' वेलफेयार ससाइटि थांनाय बोसोरनिफ्रायनो जोंना लकडाउन जानायनिफ्राय बे बैसागु फोरबोखौ फालिनो हायाखैमोन। बेयाव जोङो आसाम आरो नागालेण्ड बड' अर्गेनाइजफोर बेसेबां पाब्लिक अर्गेनाइजेसनफोर दङ बेवहाय आरो नैबेयाव जायगायाव थानाय मेस कसारी बिसोरखौ जोङो लानानै खौसेथियै मोनसे खुंनो थाखाय थाम-थिम लादों। जोङो दिनै मोनसे थि डेटखौ खालामनाय जाबाय। फैगौ मे दाननि 13आव बे बैसागु फोरबोखौ मोजाङै जोङो खौसेयैनो फालिगोन होननानै दिनै डेटखौ फिक्स खालामनाय जाबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो KG-निफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।